खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि बेरफुसार बाथ्रा आरो बे समाव माखासे मानि बाथ्रा बुंदों बिटिसि सेक्रेटारियेट गेटखौ लानानै थांनाय 5 बोसोराव प्रमोद बर'नि आमोलाव थामहिनबा इउपिपिएल सरकार थानाय समाव बिटिसि सेक्रेटारियेट गेटखौ बे समाव रिनोभेसन खालामदोंमोन एबा बे समाव गोबां मानि डिजाइन होनानै खामानि मावदोंमोन बेनि सायाव माखासे मानि बाथ्रा फोरमायदों एबा सोंलु सिखारदों जेराव आबसुनि एबा मोनसे माहारियारि आफादनि सिम्बलाल' बोरै थानो मोनखो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बेखायनो फिन आरोबाव बिटिसि सेक्रेटारियेटनि गेटनि जा गेटआव जाबायदि डिजाइन होनानै बानायदोंमोन बेयाव फिन आरोबाव गोदानै थांखि लाबावदों आथिखालनि बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों जे बिटिसि हाबग्रा दरखंआव गोदानै आबसुजों लोगोसे बिएलटि आरो एनडिएफबि आफादनिबो नेरसोन गायसनगोन जेराव थांनाय समाव बे बिटिसि सेक्रेटारियेटनि गेटखौ लानानै गोबां बे समाव दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दंमोन आरो बे समाव फिन आरो फोरमायबावदों दि दुलाराय बर' फरायसा आफाद एबा आबसुनि सिम्बला बोरै हारसिं बेयाव थानो मोनखो जेराव सरकारि मावख'नि गेटआव बेफोरबायदि हारसिं मानो थानो मोनखो जुदि आबसुनि फ्लेगआ एबा आबसुनि नेरसोना थानो मोनदोंब्ला बेयाव बिटिसिखौ बिएलटिआ सक्ति खालामदोंमोन आबसुआ सक्ति खालामदोंमोन लोगोसे एनडिएफबि सक्तिगारि बिथांमोननिबो थानांगोन होननानै बेखायनो फैबाय थानाय समाव थाबैनो बिटिसि हाबग्रा दरखंआव गोदानै आबसुजों लोगोसे बिएलटि आरो एनडिएफबि आफादनिबो नेरसोन होनाय जासिगोन होननानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायो बिटिसि फ्रन्ट साइडर जितु गेट ইয়াত অকল আবসুৰ চেম্বল নহয় এনডিএফবিৰো চেম্বল থাকিব লাগিব বিএলটিৰো চেম্বল থাকিব লাগিব তিনিটাৰো চেম্বল থাকিব এটা এইটো আমাৰ আজি ইসি ডিসিশন হৈ গ'ল এই মতে এই গেটখন হ'ব গেটত কনসেপ্টটো গোটেই আমিয়ে বনাইছে জাস্ট ফিনিশিংহে বাকী আছিল এইটো প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ দিনত ফিনিশিংটো ভাল কৰিলে ভাল হৈছে আৰু কিন্তু এই চেম্বলটো নাছিল বিএলটি চেম্বলো নাছিল এনডিএফবি চেম্বলো নাছিল বা এফসি চেম্বলো নাছিল আমাৰ কনসেপ্টত কিন্তু ইহঁতে লগাই দিছে এতিয়াতো লগাই দিছে এইটো মুছাই দিয়াটো সম্ভৱ এইটো অলপ বেয়া দেখে সেইকাৰণে লাগিলে বিএলটিৰো থাকক এনডিএফবিৰো থাকক সেই ধৰণত আমাৰ মাজত আলোচনা হৈছে তিনিটা সংগঠনৰ চেম্বলটো ইয়াত থাকিব এতিয়া আবসু বিএলটি আৰু এনডিএফবি হৈ গ'ল